नोंथांमोनाथ' मोनथिखागौ दाखालिनिफ्रायनो आब' खनजिथाया जोंनाव दंफैयो फिसालाखौहाय जोंनाव लाबोदों आरोना मन्दिरावहाय फिसालाया बार लोगो मोनदों ओमफ्राय बेखौहाय बुंहरदों आरोना आंना फिसालाया ओरैबायदि जादों होननानैहाय ओमफ्राय बुंहरदों आङो जोंनाव लाबो जोंना बिखुनजोआनो नायो होननानै बुंदों आरो जोंना मन्दिर दं नालाय ओमफ्राय गावबो दा डाक्टारनाव लांदोंमोन आरोना ओमफ्राय डाक्टारनावहाय हामाखै मिलायाखै आरो औ ओमफ्राय आङो दा बेयावनो लिंहरनाय जादों आब' खनजिथाखौहाय जोंनाव लाबो माबो होननानैहाय ओमफ्राय दा उन्दैयाबो मोजां जाबाय आरोना उन्दैया मोजां जाबाय ओमफ्राय दा फिसायानो अयथासार होनगासिनो आरोना आंनि हौवाजों आब' खनजिथाजों गाज्रि सोमोन्दो दङ माबा गोसो लायो होननानै बुंदोंना आं लिंहरनायावहाय ओमफ्राय जेन'बा बबे जायगायाव फेसबुकआवहाय दाथ' नोंथांमोना नुखादों जानो हागौ आंनि फिसायजों आब' खनजिथाजोंहाय मा होगासिनो दङ ओमफ्राय दा बेखौहाय रागा जोंगासिनो आरोना आङो नङा गारा बिदि होबाय थानायनि मानोथो बिदि होनांगौ जाखो खिन्थु आं रागा जोंनांगौबा आरोना बिदि होनाय नुबाय थायोबा आं रागा जोंगोन होनखानाय मिथिबाय दा बिदिफोरबायदि होनो नाङामोन ना बियो गावनि बिसिखौहाय आंनि फिसाखौबो फानबाय आरो गावनि हिनजावखौबो फाननानै लाबाय जेन'बा मारै बिदि हाखै जेन'बा मारै हाखै गोदाव सोरावनि मेन्टेल हग्रा खालिसो नामा बेलाय हौवायालाय गावनि हिनजावखौथ' बिदि होनो नाङामोन ना आरो आंनि फिसाखौबोथ' फानबाय बियो माबायदि मानसि बेलाय आं बांद्राय नायनानै थानो हानाय नङा दै मिथिखा आं माबा मोनसे खालामनो हागौ मिथिबाय ससियेल मिडियायावहाय बिदि गोसारहोनाया मिथिबाय ओरैनोथ' फैयाखैना आङो उन्दैखौसो लोमजानायखौ आङो लानानै फैबाय दा उन्दैयाबो एसे मोजां जाबायना बेखौ मानसि बिदि होबाय थानांगौ दे आसरितलै आं बुंनो रोंला मालायनि फटक होनानै मालायनि माबा होनानै बायदि लिरनानै होनाय प्रफाइलावबो बिनि फटक होबाय ओमफ्राय दैदेननिबो होबाय लाबाय ओमफ्राय बिदि लिरनानै होबाय आं मा होनबावनो गावनि जाम्बाखौनो जेरावबो देखायनानै लायोबा बियो ओमफ्राय आं मा बुंबावनो दे आंथ' लाजिनानै आं रावनोबो देखायामोन बिनि जाम्बाखौ आंनि सिगाङाव देखायो आं सिरि थायो गोसोआव लानानै फिसाय होननानै दिनै बियो आंखौ फेसबुकावबो मबाइल नाम्बार राननानै होबावबाय बियो दुनियानि मानसिया मबाइल नाम्बार लानानै आंनाव कल खालामबाय आरोना होमबा आं मा बुंबावनो दे मा बुंबावनो आङो रायजोफोर मा बुंबावनो आङो जेन'बा मालाय आरो दाथ' पस्ट होगासिनो बे फैसा थाइसेबो हरानो फैयानो बिदि पस्ट होदों गावनि हिनजावखौनो मा सानदों जेन'बा आं जेबो बुंनो रोंला आरोना माबायदि